Hello guys. Đây जोङो चिलिपारा टलगेटआव चिलिपारा टलगेटआवहाय नायलांदो नै होद गैया हनै लामा हाबनाय गैया हा बुझो आयो नायलांदो नै बानायगासिनो दं दाबो जाजोबाखै फुल ओइ खाथियावसो टलगेट होनो बेखौ नायलांदो लोगोफोर हा मा होनो गैया हनै लामायानो अबेजों थांनांगौ जाखो गैया जों जाफैग्रा हटेला जों बहाय बेरायफैबा ओंखाम जाफैयोमोन दा जाला जों ओरैनो थांसै नै हा माया औ दा नै थांनो ओंखारबाय जोङो दा लामा हाबनाय बारस'नायखौनो मोनाखिसै दाबो बेनिफ्राय ओइ थाव खाथियाव होनदां थांसै लामाया गैया नैलाय ओइ हाफ्रा आन्दायनाया मोनबाय जोङो गिदिंसिगोन हाफ्रा आन्दायनाया मोनबाय थांसिगोन जों दा नै गिदिंबाय अब जहाँ मेला गाड़ी जेव गेव गारियानो जेव गेव होनो बारनानै थांगासिनो जों गसाइगावहालागै मोनहैनोसो होसोगासिनो दं नायलांबाय थादो मोजां नुयोबा साबसक्राइब हर लाइक हर कमेन्ट हर शेयार हर अननानै मोजां नुयोब्ला आं दा खेबबावगोन टलगेट बारखांनानै जायगाफ्रा माबा मालाय फन हरलायबाय हनै सोरबा तिनालि टलगेट होनो बेखौ चिलिपारा टलगेट लेन 1 लेन 2 लेन 1 लेन 2
लिरनाय बारनायनि हौवा गारिया बोरैथ' उल्था जालायखो नोंहालाय सिलिफारा बाजारा नै जाथ'बाय बिदिबा लोगोफोर